Hello everyone guys, good morning आरोना जों दायो कर्नाटकनिफ्राय नै तामिलनाडु थांनो नागिरबाय आरोखि रुम थादोंमोन हरसे रुमावहाय थानानै जायै लोङै दा ओंखारबोबाय दा जों थांबाय दानोसै तामिलनाडु बास गाखोहैनो नागिरदों आरोना बासनिफ्राय तामिलनाडु मोनोबाथाय रुम नागिरहैनांसिगोनलाय जोङो दा ड्रेसाबो मेन ड्रेसानो एखे ड्रेसावनो दंसै आरो दाबो ओमफ्राय दा मोनफिनसै नायलांबाय थादो माखासे भिडिअखौ जोबजासिम इन्डास्ट्रियाव खामानि दंजोबो आरोना कम्पानि गोजा बेफोरो गासिबो अन्थाइनि टाइल्सनि कम्पानि गोजा आरोना बेफोर नै ओरैजाय दङ आरो ओरैजाय उनखै फैगासिनो आरो लोगोफोरा एसेनो लोगोफोरजों जायो नै मा होनो कर्नाटकनिफ्राय जों माबा थांगासिनो हुसुर थांगासिनो बासावहाय गाखोबाय आरोना जोङो गासै 6 जन बास सिङाव दं नै माखासे आथिंजाय जिरायनानै आरोना ओमफ्रायो हुसुरनिफ्राय जों आरो बेलेगाव थांबावगोन आरो बास्लायबावगोन ओमफ्राय जों दा स्टार्टिंसो खालामबोदों नालाय कर्नाटकआव थादोंमोन नै बिसोरनि आखरफ्रा लिरनाया माबायदि जेबो फात्ता मोना आरोना जोंथ' सिनायानो जिलापि सावनाय बायदि हेब्रेखा ओमफ्राय बरिया भिउ दं आरोना नायलांबाय था आरोना जोबजासिम गारिफोरा रिक्साल' बारनांगौ फोद थाङा मा बारहां खालामनानै बारालासिनो थायो बेयाव माबा थानांगौब्रा पार्किंआव सिकिउरिटि ओइ नैयावसो दंहैयो बा मालाय ट्रेक्टरानो नङा साजायजोबनाय लाखिखादों मालाय होद लेथ्राथारलै हायाव नायना थाबायलै हायाव जा गाज्रि दङ फैलायबाय नै मा जायगा जालायखो बियो मा जायगालै बेलेग डिस्ट्रिक्ट नामा नारायणा पानो लोगोफोरजों दायो नै बास गंसे चेन्ज खालामबावनानै गंसे बासावहाय गाखोफिनलायबाय आरोना बिराद बास चेन्ज खालामनानै गाखोलांबाय थानांगौ माने बासानो बास बेबो मोनसे टिकेटजोंनो आरोना मोनसे टिकेटखौ जोङो माने डाइरेक्ट माबा खालामनो हाबाय मा होनो पास खालामना लाबाय आरोना ओमफ्राय बे पासजोंनो जों माने हुसुरसिम मोनहैयो आरोना हुसुरसिम गाखोलांनांगौ ओमफ्रायसो हुसुरनिफ्राय गैला आरोना बे हुसुरसिम बर्डार जाहैयो आरोना कर्नाटकनिफ्राय जों नै बिसोरनि बास माबाफ्रा मा होनो बाम्पारफ्रा ओरैबायदि बरिया आरो मा नायनो आरोखि बेरायनो मोननायावथ' एकदम पुरा बेरायगोन होननाय बायदिसो आरोना जायगायानो एकदम समायनाल' नुखायोलै बिराद स्पिड सालायो लोगोफोर डेन्जार स्पिड सालायखायो हास्लाबखाया बासजों आरोना डेन्जार स्पिड सालायो माने रडआबो बिराद हाइ फाइ रड नालाय मेन रड बियो ओरैबायदि खारो आरोना गारियानो नै जोङो माने एबार जों हुसुरनिफ्राय जों माबा थांलायबाय आरोना जों थाग्रा जायगा माबा तामिलनाडु मोनफैबाय आरोखि जोङो तामिलनाडुआवहाय जों दा अट'जोंसो फैनांगौ जाबाय आरोना अट' लानानै फैबाय जों अखाबो बिराद हादों ओमफ्राय हाजोआवसो मानखोलागासिनो आरोना दायो जों दा बेयावनो थाहैगोन आरोखि जोङो रुम थाहैगोन आरोना जों दायो तामिलनाडु मोनफैबाय बे तामिलनाडुनि जायगायानो माटिगिरिनिफ्राय आरोना माटिगिरि मोनफैदों जोङो माटिगिरिनिफ्राय जों थांगोन मा बोरैबा सुदाम ना मा होनोमोन आरोखि बेयावहाय अखा नै लकेलसै आरो जेनेबा बेलेग देशआव मोसौआ ओरै गिदिर बाम्पार गिदिर मोसौआ हाजो गाखोबाय मोनफैलायबाय नै जायगायाव बहा आवगायदों ट्रेनिं नामा आर्मि ट्रेनिं
जुथा गाननाया दिगदार जायाखैथ' जोंना फाइनालि गाइस जोङो दायो नै जायगासिम मोनहैनोसै आरोना मोनफैबाय कर्नाटकनिफ्राय तामिलनाडु मोनफैबाय ओमफ्राय आरो नैबेखौ मायबा जायगा होनदोंमोन आरो बावगारबाय आरोखि आङो हा सुतालाम स' लोगोफोर भिडिअ एसेयावनो जोब्बाय थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय